दिनै एनएलएफबि एबा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डनि फारसेनिफ्राय प्रेसार स्ट्रक जानानै बिसनायाव गोग्लैसोना थानाय बारग' एनडिएफबि पबित्र बर'नि खौरां लायो। बाक्सा जिल्ला सिंनि दाङारमाखा गामियाव जोनोम मोननाय आथिखालाव क'क्राझार जिल्ला सिंनि सेरफांगुरियाव गोजोरै रायजो जानाय बारग' एनडिएफबि पबित्र बर' जायखौ आफादाव फोथाय मुङै मिथियो। बिथाङा थांनाय 2 फेब्रुवारि खालारखालि बेलासि समाव हरखाब प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव फाहामथाय होसेयावबो बिथांनि देहाया दासिम राफोद जायाखै। बारग' एनडिएफबि पबित्र बर'खौ गुवाहाटीनि जिएनआरसिआव 20 सान फाहामथाय होनायनि उनाव रांनि आंखालनि थाखाय नखरनि सुबुङा सेरफांगुरिनि न'आव लाबोयो। मख'नो गोनां बाथ्रा दि मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजों आखायाव हाथियार लानानै एनडिएफबि आफादाव थानानै गावनि जिउखौ गोलाव सम बाउसोमबोनाय पबित्र बर'नि देहाखौ राफोद एबा मोजाङाव लाबोनो थाखाय समनि रादाबनि गेजेरजों रायजो राजानिफ्राय राङारि अनसुंथाइ बिनाय खौरांखौ फोसावनाय जादोंमोन। बेबादिनो दिनै एनएलएफबिनि आफादगिरि आइबि बुंथिग्रानि दैदेननाय मोनसे हानजाया बारग' एनडिएफबि पबित्र बर'खौ सेरफांगुरिनि न'आव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होयो। जोंनि सेराव ज' फैजोबदों माखासेखौथ' लाबोजोबनो हायाखिसै। ओमफ्राय नों ओंखाम जाखांबाय? ओंखामल' जानो हायो खालि गसंनोल' हायाना चेकआपआ मा खालामदों? गाबोन फैसाफ्रा जगार जाबायमोन दा। माबा फैयो आदा अफिसनि फैदोंमोन दा ओमफ्राय माखासेखौ ओरैनो उनावजोंनो फैयाखै। बबे आखाइ गनानै दं होनदों? बे गनानै दं सोनांगोनलै बोखांनायाव गदोंदां बोरैबा जाबाय गोलैनायाव। ओरैनोथ' देहायावथ' माबा माने गैला जेबो गैला खालि सिखारनोल' हाया। लासैसो माबा रिकभार जाफिनो बियो माने एसे फैफिनसिगोन बियो। लोमजानाय देहा आदा थांथ'नोसै आदा बिदिबा दे माबा बाजैजों एसे रायलायनानै